Hello everyone, good evening to all. Welcome back again. लोगोफोर फिन खेबसे बयखौबो आङो चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। नैबे समावहाय आङो बेबायदिनो मोननैसो आपडेट लानानै फिन खेबसे आंनि चेनेलावहाय आङो फैफिनबावनाय जादों। लोगोफोर आङो दिनैहाय बेबायदिनो फुंबिलि समावहाय भिडिअ आपल'ड खालामनाय जादोंमोन जिथुनाखि जोंहा बेबायदिनो एडमिट डाउनल'ड ना ADRE ग्रेड 4 नि थ' बेजों लोगोसे आरो PM इन्टार्नशिप आसनिनि सायावहाय आङो बेबायदिनो भिडिअ हगारनाय जादोंमोन आरोना थ' डिसकास खालामगोन आरोबाव फिन खेबसे आरो बेबायदिनो जोंहा नैबे CM AAA थ' बिनि सायावबो फंनैसो सावरायगोन आरोना लोगोफोर आङो बिदिब्ला बांद्राय गोलाव खालामनो सानाखै बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांदिनि। लोगोफोर नैबे समावहाय आङो गिबियावनो सावरायनो लादों जोंहा जिथुनिखि नैबे PM इन्टार्नशिप आसनि ना थ' बियो एसे क्रिटिकेल आरो जोङो गोबां भिडिअ नुनो मोन्दों थ' बेवहाय बेबायदिनो गोबांफोरा बेबायदि रेजिस्ट्रेसन खालामनो हायाखैबो जानांगौ आरो खायफाया हादोंबो जानांगौ आरोना आरो आङो बेबायदिनो कमेन्ट्स मोननैसो नुनोबो मोन्दों थ' एक्सुवेलि एसे माने क्रिटिकेल आरो बैसोआ बेवहाय बेबायदिनो जोङो 24 सिम नुनो मोन्दों आरो बेबायदिनो 21 निफ्राय लानानै बेबायदिनो 24 आरोना नाथाय जोंनिया दा एसे आप जाबाय जोङो 30 निबो सायाव थांबाय थ' जों आरो बेवहाय बेबायदि एप्लाइबो खालामनो हानाय नङा आरो माने जोंना रेजिस्ट्रेसनाबो जायाबो जानांगौ आरोना आङो खालामदोंमोन ट्राइ खालामबाय आंनियाव एसे माने प्रब्लेमा बेनो जादों जिथुनाखि आं जि मबाइलजों खालामदों थ' बे मबाइलावहाय आंना बेबायदि आधार लिंक खालामनाय बे माने सिमाहाय गैया आरोना थ' जोंहा सिमजों आधारजों बेबायदिनो कानेक्ट थानांगोन थ' अब्लासो जोंहा बेवहाय माने डिजिलकार जिथुनाखि डिजिलकारावहाय जोंहा बेबायदिनो डकुमेन्ट्सफोरा थायो थ' बे डिजिलकारखौ बेवहाय गोनांथि जायो आरोना थ' नोंनि बेवहाय डकुमेन्ट्सखौ माने रिडाइरेक्ट खालामनानै बिसोरो बेबायदिनो भेरिफाइ खालामखायो आरो थ' आङो बेसिम प्रसेससिम थांदों आरो बिनिफ्राय आङो ट्राइ खालामासै थ' बैसोआबो एसे माने बारखानाय नालाय आङो बांद्राय सेस्था खालामाखै आरोना थ' सेस्था खालामोब्ला हायैनि जेबो गैया थ' बेवहाय जोंहा जिथुनाखि OTP आवनो जोंनो मोनसे पासवार्ड हरो आरोना आरो जोङो बेवहाय गोदान मोनसे जोङो पासवार्ड होनानै बेखौ माने रेजिस्टार खालामनो गोनां जायो थ' बेवहाय जोङो एसे क्रिटिकेल नुनो मोन्दों माने पासवार्डआबो जोंना फार्स्ट आखरा जेनेबा हमनानै ला साप'ज माबा मोनसे नाम मधु नामखौनो होबाय हमनानै ला जोङो M आखरखौ बेवहाय जोङो केपिटेल होनांगोन ओमफ्राय बिनि उनाव बाकिखौ जोङो बेबायदिनो स्मल होबाय स्मल होनानै बेवहाय जोङो बेबायदिनो एन्टारेट होबाय एन्टारेट होनायनि उनाव बेबायदिनो जोङो मोनसे सिंगोल 1 बा 1 2 बा 2 3 बा 3 बेबायदि मोनसे जोङो सिंगेल डिजिट होनांगौ जायो आरोना थ' बेबायदि होनानैहाय जोङो लगइन खालामनानै लानो हायो थ' निस्सय बेखौ बयबो हाखायो जोङो बेबायदि लगइन खालामनानै लानायनि उनावहायसो जोङो बेवहाय बेबायदिनो रिडाइरेक्ट जाहैयो थ' जोङो KYC होनांगौ जायो थ' बे KYC आवहाय जोंनो मा नांगौ बेवहाय बेबायदिनो डिजिलकारखौ नांगौ जायो आरोना थ' प्रसेसा माने ट्राइ खालामोबा इजियानो एथबां बेबायदि हार्ड नङा आरोना नाथाय आङो एसे माने क्रिटिकेल मोन्दों आरो एसे माने आंनियावहाय बेबायदि सिमाबो माने डाइरेक्ट बेबायदि आंना जिन्थु मबाइलजों आङो खालामदोंमोन बे मबाइलावहाय आंनाव बेबायदि कानेक्ट माने सिमा गैया आरोना थ' आरो आङो बांद्राय बेबायदि सेस्थाबो खालामासै थ' बैसोआबो एसे बाराखा नालाय थ' जेन हक लोगोफोर नोंथांमोनाहाय गोसोब्ला ट्राइ खालामनानै लानो हागोन आरोना बेखौहाय गोबांथार भिडिअ ओंखारखाबाय थ' जोङो बे भिडिअसफोरनिफ्रायबो जोङो नायनानैहाय बेबायदिनो खालामलांनो हायो आरो थ' जेन हक नैबे समावहाय गुबुन मोनसे बेबायदिनो आपडेट्सआवहाय थांनि जोंहा जिथुनाखि CM AAA थ' जोङो बेवहाय बेबायदिनो गोबांथार दासिमबो खायफा जायगायावहाय बेबायदि जोङो धरनाफोर खालामबाय थानायखौ नुनो मोन्दों जेरावनाखि माने रिएप्लाइ खालामा बेबायदि ना थ' दिनैसिमबो ओंखाराखै बेबायदि एप्लाइनि अपसनाहाय दासिमबो गेवाखै
आरो जोंहा 5 तारिखआथ' बारनानै दिनै 15 तारिख जाफैबाय ना। थ' आरो मा बुंबावनो, जोंनो बेखौहाय समा खिन्थासिगोन मा जायो। बाखिया 75 बेबायदि ना। थ' 1000आहाय माबोरै सेलेक्ट जागोन ना। जोङो 25,000 बेबायदि जोङो सेलेक्ट जालांनायखौथ' नुखाबाय आरो बेबायदिनो बाखिया माब्लाहाय सेलेक्ट जायो। लोगोफोर जोङो दा नैबे जोबथारनाय आपडेटआवहाय फैदिनि। थ' बेनो जाबाय जोंहा बयबो मिथिखानाय ADRE ग्रेड 4नि जिथुनिखि जोंहा एडमिट फाइनालि डाउनलड जाबाय। आङो 12तासो समावनो दहाय सानावनो खालामखाबाय। दा एसे प्रिपेयार जानोसै आरो रेडि जानोसै आरोना। कम्पिटिसनाथ' गोबां दं होननानै मिथिखादों। दा थेवबो एप्लाइ खालामनाय हिसाबै बेबायदि एडमिटआ दिनै फैबाय। थ' जिरायनायनोसै आरोना। लाइफआव खनसेब्लाबो एक्सपिरियेन्स लानांगौ। खिन्थु साकरिखौ मोनगोन होननानै आं माब्लाबाबो जिबनावबो सानाखै आरो माने गोबां बोसोर जालांबाय। 2008आवनो माने बेबायदि 10 पास खालामदोंमोन आरोना। 2008निफ्राय दिनै 2024। थ' इमान दिन माने लेखाजों बेबायदि सोमोन्दो गैया, ना जिके दं ना मुं दं, जेबो बेबायदि गैया। दिनैहाय मबाइलनि गेजेरजों जोङो सोलोंनो हायो मोनफा मोननै। आङो सानदों माने जेबो फरायालासिनो आङो साइन्सनि जिरायहैगोन आरोना। थ' आं मबाइलावबो बेबायदि नायनोबो सानाखै। साख्रिखौथ' आरो मोनगोन आङो बेखौ माब्लाबाबो सानखायाखै आरो बेयो जानोबो हाखाया। खारन गोबां दिन बेबायदि लेखाजों जेबो सोमोन्दो गैया आरोना। थेवबो आङो दिनै एसे एप्लाइ खालामबाय जिथिया जिरायनो सानदों आरोना। एडमिटआ फैबाय आरो बेबायदिनो डाउनलडबो खालामनानै लाबाय। नायनोसै मा जायो। आरो जोङो डिमटिभेट जानानै लाब गैया। लोगोफोर जायफोराहाय ट्राइ खालामदों, थ' जोङो नाजानायनि गेजेरजों ना किसुमान खामानियावहाय जोङो साक्सेस जानो हायो। आरो गोबांथार खस्थ'नि गेजेरजोंसो ना गासैबो खामानिया जाखायो। थ' बेखायनो जोङो दिनै होआलासिनो थायोब्लाबो जानाय नङा। थ' जोङो नाजानांगोन। थ' जोङो बयबो डिमटिभेट जानो नाङा आरोना। थ' ट्राइ खालामनायनो हायो। कम्पिटिसनाथ' थाखायो आरो दिनै गोबांथार बेबायदि पपुलेसनफोराबो बांनो हमबाय ना। थ' बिदिब्ला लोगोफोर 27 जिथुनिखि अक्ट'बर, थ' जोङो बेखौहाय वेट खालामनोसै आरो बेबायदिनो सानडेनि दिन गोलैगोन ना। थ' ट्राइ खालामनोसै मा जायो। थ' लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों। बाय।